खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेल नलेज मिडिया एन्ड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। मैया आं भिडिअ लाबोनो हायाखैसै आरो दिनैबो भिडिअखौ सम बायदि होनो हायाखै। मानो होनबा आं गुबुन मोनसे टपिक्सनि सायाव भिडिअ बानायनो थाखाय गोबां स्टाडि खालामबाय थादों, कमप्लिट जायाखै। थेवब्लाबो आं दिनै मोनसे नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअ नाथाय आं जाय भिडिअखौ स्टाडि खालामदों बे नङा। नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै हमनो हाखाबाय, सोंथिनि अखा। दिनै आं नोंथांमोननो माखासे सोंथि होगोन, बे सोंथिनि एन्सारखौ नोंथांमोना होनो ट्राइ खालाम आरो बे सोंथिनि एन्सारा मा जानो हागौ, मा जानो थाखाय बिदि जादों, बेखौ नोंथांमोना गावनो रिसार्च खालामनानै नायबानो जाबाय। आं सानो बे माखासे साननो गोनां बिसय होननानै सानो बर' हारिनि थाखाय। स' माखासे कुइसन नोंथांमोना आं दिनै होगोन। मा BTR रेकर्डआ बर' हारिनि जोबस्रांनाय लाबोगोन? मा प्रमद बर', बिस्वजित दैमारि बिथांमोना बर' हारिखौ फानबाय? मा बिथांमोना जोलैनि हांगार? मा हाग्रामा महिलारिया जोलैनि हांगार? बिदिब्ला बर'नि इसोरा सोर? बर'नि जोलैनि इसोरा सोर? बिथांमोना जुदि जोलैनि हांगार जाबायबा बर'नि जोलैनि इसोरा सोर? BTR सरकारा माखासे दफाफोरखौ मावफुंनो हायाखै, बे बाथ्राया नंगौ। माखासेखौ मावफुंगासिनो दं, माखासेखौ मावफुंनो हायाखै। मा नोंथांमोना सानना BTR सुक्तियाव थानाय माखासे दफा बायदियै जा लिरनाय दं बेबायदि खामानिखौ 1 बोसोर एबा 6 मासावनो मावना फोजोबजोबनो हागोन जानो? रन्जन दैमारिनि जेलनिफ्राय बरननायनि बाथ्रा बुंगासिनो दं, नङा होमबा जोंनि सुबुंफोरा? मा रन्जन दैमारिया जाय IPC धारायाव जेलाव दं, बे धारानिफ्राय बिखौ जेलनिफ्राय बहननाया एसेबां गोरलै मारना? मा नोंथांमोना सानना बे 1 बोसोरावनो गथावना? मा हाइकर्ट सुप्रिम कर्टनि सायाव थांनो हायो? बेबायदि माखासे कुइसन। बिथांखौ दिनै मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव शिफ्ट खालामदो, भाइरेल निउज। बे जों निउसावबो नुवाखै बे बाथ्राखौ, जों खोनादोंसो माखासे इउटिउबारनि खुगानिफ्राय, ससियेल मिडियानिफ्राय। जायखिजाया मा बिथांखौ मोनसे जायगानिफ्राय मोनसे शिफ्ट खालामनाया रन्जन दैमारि बिथांनि थाखाय खैफोद गोनां? ना बिथांखौ मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम शिफ्ट खालामनाया बिथांखौ जेलनिफ्राय बरननायनि मायबा मोनसे स्टेप? ना बिथांखौ अराय समनि थाखाय जेलनिफ्राय बरननो हायि बा बहननो हायि खालामनायनि स्टेप? मा सानो नोंथांमोना? दिनै बेखिनि सोंथिखौ आं नोंथांमोननो लानानै फैदों। बेखिनि सोंथिनि फिननायखौ नोंथांमोना मा होनो सानो? आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंगोन, गासैबो बाथ्रायानो पलिटिकेल इस्यु होननानै आं सानो। माखासे बिथांमोना पलिटिकेल डायलग होदों होननानै आं सानो, पलिटिकेल लेक्सार होदों होननानै सानो, राजखान्थियारि लेक्सार होदों होनना सानो। मानो होनबा गुबुन मोनसे हानजाया गुबुन मोनसे हानजाखौ बुंखायो, बेनो जाबाय राजखान्थि। बेखौथ' जों साधारन मानसिया मिथिगौ। नाथाय आंनिफ्राय सोंथिया बेनो, मा बेयो बेबायदि थासारियाव फिउचाराव जोङो बहुद माखासे मोननो थांगासिनो दं बा मोननो थाखाय दावहा नांनो गोनां दं, मा बे बिथिङाव जों बेबायदि डायलग होनानै जोंनि हारिनि गेजेराव माखासे गावस्रा स्प्लाइटिं बेबायदि सृष्टि खालामनाय जायाखैना बेयो? नोंथांमोना मा सानो? मा बेबायदि दानो माखासे क्रिटिसिजम खालामनायनि सम जादोंना बियो? BTR सरकाराथ' मात्र 6 मासल'सो जादों। मा नोंथांमोना सानना बे टाइपनि क्रिटिसिजमा गोनांथि जादों? आंनि बादिबा सरकारा मा मावदों मावाखै बिखौ पइन्ट टु पइन्ट बुंनाया बांसिन बेस्ट होननानै सानो। नोंथांमोना सानो नामा जे बेयो पलिटिकेल एटाक खालामनाय जादों होनना नोंथांमोना सानो नामा? आं सानो बेयो पलिटिकेल एटाक खालामनाय जायाखै, बे पार्सनेल एटाकसो जादों। जोंनिया सानो मा बे पलिटिकेल एटाक जादों होनना सानो, जे मा मावदों मावाखै बेखौ थांखिनानै डाइरेक्ट बुंनांगौ, नङा होमबा? जोलैनि हांगार नस्थ' जासिगोन, BTR एकर्डआ बर'फोरनि थाखाय खैफोद, बेबायदि बाथ्राखि माबा एक्सेप्टेबल? नोंथांमोना साननानै नायदो। मोनसेबाव सोंथि, मा बेबायदि माखासे हेड स्पिचफोरा जुमुदैखौ साव नायदावना गारनायाव बर'नि सायावनो गोलैफिनाखैना? नोंथांमोना मा सानो? दिनै एन्सारखौ होनो नाजाबानो जाबाय। नोंथांमोना सानना बेबायदि माखासे हेड स्पिचआ बर्तमान स्टेजाव बन्द जाथ'नांगौ, बिनि सोलायै आमुखखौ मानो मावाखै, आमुखखौ मानो मावाखै, बे बुस्थुआ मानो स्ल' जादों, बे खामानिया मा जाखो, सोलोंथाइ बिथिङा मा जाखो, दिनै माखासे इउनिभारसिटि दंमोन, माखासे कलेज इनस्टिटिउट फैदोंमोन, बेफोरखौ दासिम मानो बिसोरनि शिलान्यास खालामनो हायाखै, मानो इन'ग्रेट खालामनो हायाखै, मानो जागायनो हायाखै? आरो जायफोर माखासे सुक्तियाव मोनबोदों, साप'ज मेडिकेल कलेज, केन्सार हस्पिटाल, माखासे इउनिभारसिटि, बेफोरखौ बुङोबा बिनि खामानिया दिनै जागायबाय गाबोननो जोबनायथ' नंखाया। नोंथांमोना मिथिया खमैबो 5 बोसोर नांगोन होनना सानना ला, नङा होमबा? स' नोंथांमोना मिथिगो पलिटिकेल लेक्सार, नाथाय बे पलिटिकेल लेक्सारा आसलि राजखान्थियारि लेक्सार जादों ना? बेयो राजखान्थियारि एटाक खालामनाय जादों ना? नोंथांमोना मा सानो? दिनै आं नोंथांमोना माखासे सोंथि होबाय, आसा खालामो नोंथांमोना बे सोंथिनि फिननायखौ गावनो जाज खालामना नायगोन। जोंनि हारिया बबे लामाजों थांबाय दोङो, नोंथांमोना बेखौ जाज खालाम। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो माबा मोनसे बुजिबाय। जुदि बुजियोबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम, आरो जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव। स' थेंक इउ, बाय बाय।